गिबियावनो बे हरनि समाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायो। दिनै 8 जनिया एक्स-एन-डि-पि फोरनि हियारिं दंमोन, नाथाय बुंस'हायै दिनैबो केन्सेल जालायबाय। सोरनि आखाइ दं? जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा सारमोनहा बिथांमोननि केसखौ देरहासारनो थाखाय जाय उकिलफोरखौ हमदोंमोन, बिथांमोना बारे बारे बिथांमोननि हियारिंआ मानो थाखाय केन्सेल जादों? गोख्रों जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय बारे बारे मानो जोंनि बर' माहारिखौ नंखाय राव, जाय जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ फैगौ उमुक थारिखआव बेबायदि बुङै बुङै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ नंखाय राव बुंनाया सोरबा 8 जनियाखौ बुंनाय जायाखै, जोंनि बर' हारिखौसो नंखाय थगायनाय जादों। बिनि थाखायनो जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय जाय गेदेरमाफ्रा उकिलखौ हमदोंमोन, बिथांमोननि केसखौ बिजिरसालियाव देरहासार जानो थाखाय बिथांमोनखौ हमदों। बिथांमोना गोख्रों बुंनांगौ, मानो गले गले केन्सेल जादों? सोरनि आखाइ दं?